खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीब बसुमतारी। बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै भाइस चेन्सेलर थिसनबाय आरो नोंथांमोना मिथिगौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि बिखायाव थानाय गंसेल' नायल' जाल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै भाइस चेन्सेलर थिसननो थाखाय दाबि खालामबोबाय थादोंमोन। रोजा रोजा सुबुंफोरा सुबुंगमा आरो बिनि हेंथायै एबा भाइस चेन्सेलर थामहिनबा थांनाय गोलाव समाव भाइस चेन्सेलर जाबोनाय डक्टर लाइस्राम लाड्डु सिंहनि हेंथायै गोबां सोमावसारदोंमोन आरो जोबथायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनाय बायदि गोदानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर थिसननाय जाबाय आरो बिथाङानो जाबाय डक्टर बाबुलाल आहूजा। डक्टर बाबुलाल आहूजाखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोदानै भाइस चेन्सेलर थिसननाय जाबाय। बे समाव नोंथांमोना मिथिखागौदि थांनाय गोलाव समाव डक्टर लाइस्राम लाड्डुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोबां जाख्ल'नाय आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो आगुनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंहनि हेंथायै गोबां रोजा रोजा फरायसाफोरा बिथांनि हेंथायै सोमावसारबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोख्रोङै दाबि खालामबोबाय थादोंमोन दि आगुनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंहखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनिफ्राय बोख्लायनांगौ बिथांखौ होननानै गोख्रों दाबि खालामनाय बायदिनो दिनैनि समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै भाइस चेन्सेलर थिसननाय जाबाय आरो बिथाङानो जाबाय डक्टर बाबुलाल आहूजा। डक्टर बाबुलाल आहूजाया बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोदान भाइस चेन्सेलर। बे समाव नोंथांमोननि थांनाय गोलाव समनि बाथ्राखौ नोंथांमोनखौ गोसोखांहोनो नाजादों दि बे समाव डक्टर लाइस्राम लाड्डु सिंहआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोबां फरायसाफोरनि केरियारखौ गोबां हाराखास्ति एबा गोबां जेंनायाव खोख्लैदोंमोन। बे समाव नोंथांमोना मिथिखागौ। दा बेखौ नोजोर होनानै गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि थामहिनबा बिटिआरनि बिखायाव थानाय एबा बर'नि गेजेराव बिखायाव थानाय गंसेल' नायल' जाल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौ होननाय बायदि दाबि दिखांनाय बायदि दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजा बिथांखौ भाइस चेन्सेलराव थिसननाय जाबाय। दानिया फैदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोदानै थिसनजानाय भाइस चेन्सेलर मानगोनां डक्टर बाबुलाल आहूजा बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों जों आबुङै मिथिना लानि। First of all, I would like to thank media persons for covering me here in this conference room. Dear friends, I have just joined and I understand the basic problems of this university, and I will try to resolve all the problems of this university as fast as possible so that this university can be timely uplifted. So I am here to work with honesty, full accountability, full integration. So I will be available to my faculty, to my students at any time, and I hope that within my tenure, this university will rise, or this university will start a new era in research and education. There will be multiple disciplinary type education in this university as per NEP 2020. Thank you very much.